लावथिनि साम्फावती दैमाया लोमसावनायनि जाहोनाव आस्राबारि VCDCनि सिङाव थानाय गोबां निउ आमिनफाराजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गोबां गामिफोरा खहा जानायनि लामायाव। दासान्दि रायजोनि गोबां जिल्लाफोराव नागारनो रोङै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां गामि आरो ओनसोलफोरा दै लोमजानाय आरो हा खुरखाजानायनि जेंनाजों हालाय-हाफाय जानानै दं। चिरां जिल्ला 30 नं सिदली बियाबनि सिङाव थानाय आस्राबारि VCDCनि निउ आमिनफारा गामि सेरजों बोहैबोनाय सम्भाबती दाहार दैमाया माथावरि खुरखानाय आरो दै लोमसावनायनि जाहोनाव हान्थामेला खालामग्रा लामा आरो गामिया जोबस्रांनायनि लामायाव। बे गामिया खहा जानायजों लोगोसे खैफोद गोनां जागोन। क'क्राझार जिल्लायाव गोग्लैनाय कारिगाव, बासबारि, दैमुगुरि, थाइगिरगुरि बायदि बायदि गामिफोरा। बिनिखायनो लावथिनि साहा फारसे आमिनफारा गामिजों लोगोसे साहा फारसे थानाय गरसिंफारा, बारघर आरो गोबां गामिनि सुबुंफोराबो ओनसोलखौ लाना गोथौ सिन्थायाव गोग्लैदों आरो लोगोसे थाबैनो बे दै खुरखानायखौ होबथानो थाखाय प्रशासन आरो आसाम सोरखारखौ माबा मोनसे राहा लानो खावलायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। ओरैहाय रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादा बे गामिनि फरायसा आरो दिथागिरिफोरजों आथिखालनि बर' बिजोंनि थासारिनि सायाव सावरायनो फैना बे समाव बे हालोदखौ नुफैना दुखु फोरमायना सरकारनिसिम राहा लानो खावलायहरो। बागै बुंनांगौआ खुब दङ आरो बे दैयानो जोंखौ धंसपथाव लाबोनो नागिरगासिनो दं आरो किसुमानखौ लामाखौथ' धंस खालायजोबखाबाय आरो बे दैखौ जे सम्पदखौ बेखौ जुदि मोजाङै सरकारा इरिगेसन डिपार्टमेन्टआ एबा स्टेट सरकारा बेखौ जुदि आखायाव लायाब्ला जों बेवहाय बहु गामि दं। बे गामिया जाबाय जोंहाय कारिगाव दं, निउ बासबारि दं, बासबारि दं आरो जोंहाय मा होनो दैमुगुरियाथ' दैमुगुरि बेबो दङ आरो बेनिफ्राय जोंहा थाइगिरगुरि दङ आरो बेनिफ्राय जितपुर दङ। जितपुरनिफ्राय हजोंहाय आसल एखेबारे कारिगाव दङ, पुराना कारिगाव, गलामपारा दङ आरो बेनिफ्राय हजोंहाय खाथ्रिबारि ना माबा मोनसे दंबायो आरो बेनिफ्राय जोंहा बे दैया जेरखम बादि गोदो थारं बान्दो जों रुपनाथ ब्रह्मआ खोदों बैयावहाय साम्फा ब्रिजथिंजै बे जोंनि बे सामथिंखेला माबायावहाय दा बेबादि थद्रब जायोब्ला बे क'क्राझाराबो धंस जागोन आरो बे एखेबारे जोंहा अबनति घटिगोन। आरो नैबावहाय बे दै सेराव जा दङ जोङो कयेकथा गामि दा आं बुंनाय गामिया बिसोरनि खेथि फोथाराव थाङोब्ला जों एखेबारे अधम निखावरि जागोन आरो बिनिफ्राय जोंहा खुनु राहा जानाय नङा। उपायहिनै जोङो बेवहाय अघरि बादि जानानै थानांगोन। गतिके बेखौ आङो स्टेट सरकार एबा जोंनि सेन्ट्रेल सरकार बेवहाय आङो ओरैबादि हेल्प खालामजानो लुबैदों बे जिनिसखौ जाहाथे जोङो थानो थाखाय सुबिदा हानायनि बेबस्थाखौ लायोब्ला खोब मोजां जायो। आं बेखौनो बुंनानै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। समस्याটা তো বহুত ডাঙর হয়েছে। এই যে বরষুণ আইছে ইয়ার কারণে যে ডাঙার নদী আমার সাম্পা নদী, এই ডাঙার সাম্পা নদীখন খুন্দি লৈ যাওয়া আমার এই দক্ষিণ অঞ্চলের বহুত গাঁও আছে। আমার ন্যাশনাল হাইওয়েলৈকে বহুত ক্ষতিপূরণ হয়ে যাব। খেতিপথাৰত উঠি গেলে পানীটো বহুত মানুহৰ হেৰেসমেন্ট হৈ যাব। কি গাঁও আছে আপোনাৰ? আমাৰ গাঁৱটো বহুত আছে, এনে 10-15টা মান হ'ব নেকি, মই ইমান গাঁৱটো হিচাপ কৰা নাই গাঁৱৰ নামটো। তথাপি আমাৰ গাঁও আছে এইটো কি কয় গৰচিংপাৰা, 2 নং গৰচিংপাৰা আৰু টাইগাৰগুৰি, এদিকে বাসবাৰী, জিতপুৰ, এইফালে বহুত গাঁও আছে কাৰিগাঁৱলৈকে। এইটো ভাঙিলে কি অসুবিধা হ'ব? বহুত অসুবিধা হ'ব। আমাৰ এনে 10-15টা গাঁৱটো এনে ধ্বংস হৈ যাব। এইখিনি বহুত অসুবিধা হৈ যাব। আমাৰ বহুত অসুবিধা হ'ব এইটো ধ্বংস হ'লে, এইটো ভাঙি গ'লে। এইটো এই যে 23 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈছিল এইটো ঘটনাটো। আগত এবাৰ হৈছিলে, ইয়াৰ পৰা বনাইছিলে, ইয়াৰ পিছত আৰু এই যে তেনেকুৱা হ'ল। চৰকাৰৰ প্ৰশাসনৰ কিবা ক'ব বিচাৰিব? এইটো মই আহ্বান ৰাখিল, এইটো আমাৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা এইটো যাতে নজৰ ৰাখে। আমালোকৰ বহুত মানুহ আছে, এইটো যাতে বচাবৰ কাৰণে চেষ্টা কৰোঁ, এইটো মই আহ্বান ৰাখোঁ। जोङो दिनैहाय नैबे निउ आमिनपारा गामियाव
रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नुजाफैदों। जोंनि फैनायनि उद्देश्यआ जे बे फरायसालियाव जे बर' बिजोंजों फरायनाय माखासे गथ'फोर दङ, फरायसाफोर दङ आरो बिथांमोननि दिथागिरि बेजों जोङो लोगो हमलायनो फैदों। जे दानि बर' बिजों आरो बर' गुदि फोरोंगिरि बर' बिजों आरो जोंनि फरायसालिफ्रा मा हालोदाव दङ बेखौ सावरायनो थाखाय। दा बे समाव जोङो रायजोफोरजों सावरायनानै एसे मोनथिबाय, खाथियावनो जोंहा मोनसे दै दङ। बिथांमोना जोंनो खोन्थादों जे दै बानाया जानानै जोंनि गामिया एकदम उफाय गैयै जाबाय। बिदि होननायलाय जोङो नायबाय, नायनानै जोङो बुजिबाय नंमारगौ गमामा दै बानाया जानानै बिथांमोननि जिनाखि माथावरि दंमोन दै हमथानाय आरो लामा दंमोन बे एकदमबारे खुरखाबाय। खुरखानानै जोङो नुबाय बे जुदि बान्दोआ बायो, माथावरिया बायो, नैबे फरायसालियाबो एकदम थानायनि अबस्थायानो गैया, जों बेखौ नुदों। दा बेखौ नुनानै जोङो दुखु मोनबाय आरो सरखारनिसिम जोङो खावलायनो लुबैदों गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै जे सरखारा थाबैनो बेखौ नायफैनांगौ, डिपार्टमेन्टखौ लाबोनानै मा बेबस्था लाजायो बेखौ बेबस्था लानानै मावनानै बिनि प्रटेकसन होबथानायनि राहा बेखौ जोङो गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै सरखारनिसिम खावलायहरबाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि दारै। दा बेखिनिखौनो जोङो रायजोजों सावरायबाय आरो बेखौ थाबैनो मावजानो जोङो लुबैदों।